खुलुमबाय। रंजालि बैसागो आरो गोदान बोसोरनि मुङै साफ्रोमबो रायजो राजाफोरनि थाखाय आंनिफ्राय आरो आंनि न'खरनिफ्राय जों मोजां मोन्नाय आरो गाहाम अनसायनायखौ आं बावहरग्रोबाय। नैबे रंजालि बैसागो समा मोनसे बोथोरजों सोमोन्दो लाखिनानै खुंनाय मोनसे खुंथाय आरो बे खुंथायाव जों बयबो गोसो गुदुं जानानै रंजालायो। उन्दैफ्रा गिदिरफोरखौ सन्मान होनानै सन्मान होलायो। बयबो जों मोजाङै रंजायो। बे रंजानाय बोथोरा जेब्लायबो जोंनि गेजेराव थाथों, आं बेखौ हास्थायो। आरो जिहेथु बे बोथोरजों सोमोन्दो लाखिनाय मोनसे फोरबो, फैबाय थानाय बोथोरफ्राबो जोंनि लागै जाहाथे मोजां जायो। जोंनि मानसिफ्रा बांसिनानो आबादारि। मोजां बोथोर जों जाहाथे मोनो, मोजां जाहाथे आबादफोर जों मावनो हायो, जानाय लोंनायफ्राव जेबो जेन खस्थ' जाया, इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय। रंजालि बैसागोआव रंजानाय बायदिनो फैबाय थानाय समावबो जों जेन बे रंजानाया जोंनि प्रयथेकनि जिबनाव जाहाथे थायो। जों जुदिअबाबो राजनिथि खालामो, आइडिय'ल'जिकेल बिथिङाव जोंहा डिफारेन्स थायो। अब्लाबो जोंनि समाजाव मोनसे खौसेथि आरो गोजोन लाबोनाय बेलायाव जों जेब्लायबो खामानि मावलायनांगोन। आं आसा खालामगोन नैबे रंजालि बैसागो फोरबो फालिनायजों लोगोसे जोंनि गेजेराव बांसिन जों अनलायनाय आरो मोजां मोनलायनाया जोंनि गेजेराव थाथोंसै। आं इसोरनि खाथियाव आर'ज बिबाय, गोजोन्थों।